दिनैनि बे जिथुनाखि सिलाफोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ खुंनानै बा आलासि महरै जोङो लिंहरना लाबोदोंमोन जोंनि BKWSनि चिफ मानगोनां मिनिस्टार बसुमतारी सार बेखौ रिसिभ खालामनानै बा बिथांखौ जों आलासि महरै सिबिनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बेहाय रायजो राजाफ्रा ओरैबायदि जोंखौ मदद होदों जे राजाफ्रा जोंनि हांख्रायनाय लेखा लोब लोब फैदों। जेरैबायदि जोङो सानदोंमोन बिनि 2-3 गुन मानसि बेहाय गेदारिं जानायखौ जों नुनानै दे UBPनि फारसे दे मा रायजोनि थाखाय मावमारदों निस्सय बिथांमोना माबा मोनसे बुजिदों होननानै जों सानदों आरोखि। बे समाव जिहेथु जोंनि गोबां बेबायदिनो बर'नि गेजेराव माहारियारि आफादफोर दङ बै बिथांमोननि गेजेरजों नोंथांमोना माबायदि गोरोबनानै खामानि मावलांगोन होनना सानो? जोङो मोनफ्रोमबो माहारियारि आफादखौ जों सनमान होयो मानो होनोबा बिसोरबो बबेबा नङा बबेबा बिथिङाव जोंनि हारिनि जाथिनि थाखायनो मावबाय थादों। बेनिखायनो जों जोंनि गेजेराव बे नों माबा मोनसे आफादनि बै मोनसे गुबुन आफादनि होननानै माबा मोनसे सानलायाजासिनो जों आखाइजों आखाइ हमलायनानै खौसेयै जिखुनु माने हारिनि अलखद समाव जोङो गसंथानांगौ बा आखाइजों आखाइ हमलायनानै जों खामानि मावलांनांगौ। जेरैखि जाया जोङो हारिनि जौगानायनि फारसे खामानि मावनांगौखौ जोङो हास्थायो बा खावलायनो लुगैयो। आरो बे समाव जों गोबांखौ नुबोदों गोबां आफादफोरजों जिहेतु आसि थुलायनाय जिहेतु नोंथांमोननि गेजेरावबो बेबायदि दं नामा? जोंनि गेजेरावथ' बेबायदि गैया। गुबुना साननो हागौ जे UBPआ थाखोमानानै बा आन्दो माबा मोनसे खामानि मावखुमायो बा रायजोनि बा गावनि सेल्फिस मावखुमायो बिदि साननो हागौ। नाथाय सैथो बाथ्राया बेनो दे UBPआ मालाबाबो बिदि नङा। जेब्लाबो UBPआ जोनोम जाजेननायनिफ्रायनो जों हारिनि थाखाय जों खामानि मावबोदों आरो मोनफ्रोमबो आफादफोरखौ जों सनमान लानानै बा जोंनि नांगौ समाव बिथांमोनखौ हांख्रायनानै जोङो बा मिथिहोनानै जों जिखुनु जाया हाबाखौ मावबोदों। आरो बे समाव जोङो गोबां दानि दैदेनगिरि बिथांमोनखौ नुयो जिहेतु बिदि आफादाव थानानै जिहेतु राजनितिजों बाराद्राय लोब्बा थानायनि गेजेरजों जे हारियाव खामानि मावनांगौखौ बावगोमालांनाय नुयो। नोंथांमोना बे समाव माबायदि दैदेनलांगोन? जोङो राजनितिखौ खेंसालियै सम मथै जों मदद होगोन। नाथाय बिदि सिथाबनानै जोङो राजनितिजों थाफानानै खामानि मावा। मानो होनबा माहारियारि आफादा राजनितिजों थाफानानै मावनांगौ जायोब्ला बेयाव माहारिनि खहा दङ। माने राजनितिकआ मोनसे बेलेग पार्ट आरो माहारियारि आफादा मोनसे बेलेग पार्ट। बेनिखायनो माहारियारि आफाद मावग्राफ्रा राजनितिक हान्जाजों मालाबाबो सिथाबफानानै मावनाङाखौ आं खावलायनो लुबैदों। जोंनि UBPआ बिदि नङाखौ आङो फोथायो। आरो बे समाव जिहेतु जोंनि बर'नि गोबां लाइमोनफ्रा जिहेतु दिनै निसायाव साग्लोबबाय लोगोसे जोङो नुनो मोन्दों बा खोनानो मोन्दों दिनैनि जिहेतु मेल मिटिंफ्राव जों दिनै मोनबाय काउन्सिलर लोगोसे BTR बेयाव अफिसियेलि अफिसारफोर इन्जिनियारफोर गैया होननानै गोबां गेदेमा बिथांमोना खावलायदों। बेफोरखौ बानायनो थाखाय नोंथांमोना खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै समाजाव माबायदि बिहोमा आरो मावलांनो सानदों? जोङो UBPO हिसाबै गोबां समावनो रायजोफोरनि गेजेराव हाबनानै फरायनायनि फारसे सांग्रांथि मेल फाथिबोदों। बिथांमोननो फोरमायबोदों जे इडुकेसना मानि थाखाय गोनां, सोलोंथाइखौ नांथारगौ। दिनै जों काउन्सिल मोनबाय, BTC मोनबाय, BTR मोनबाय। बिनि उनावबो जोंनि माखासे दैदेनगिरिफोरनि आंखाल बे जादों सोलोंथाइनि आंखालाव जोंनि बे दैदेनगिरि बा अफिसार लेभेलनि जोङो मानसि फाथायनो हायाखै। जाहोना जाहैबाय जोङो गोबां समनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रा सोमावसारनायाव लोब्बा थानानै हयथ' सोलोंथाइखौ समानै लांफानो हायाखै। बिनि थाखाय अफिसारफोर रेंकनि मानसि उजिथ'वाखै, खम दं होननानै आं सानो। आरो बे समाव जिहेतु जोबथारनायाव आं मोनसे सोंलु सोंनो नागिरदों जोंनि बर'नि गेजेराव बेबायदिनो बर' समाजनि मावनो होननानै गोबां आफाद जोनोम जाबाय थादों। उनाव फरायसा आफाद, थुनलाइ आफाद, बिदिनो BLT, NDF, बिदाग खौसेथि बर' सुबुं आफाद हारिनि मावनोनो ओंखारबाय थायो। आरो गुबुनावबो जुदि बेबायदि ओंखारगोन सन्देह दं नामा नोंथां? आफाद दा बुंनो थाङोबा गोदोनिफ्राय लानानै दासिम बर'आव गोबां आफाद दङ। आसि बिजौआव सानबाबो सानख'नो हाया। नाथाय बुंनो थाङोबा नै दा आफादनि गोनांथि गैयाखौ जों बुजिबाय। मानो होनबा बर'आ मोननांगौखौ फ्राय मथा मथि मोनबाय। दा BTR मोनबाय, दा BTRनि बाहेरायावबो जोङो BKWC मोननो हाबाय। बिनि गेजेरजों जों दा फरायनायनि फारसे गोसो होनांसिगौ बा हाबा हारिमु फारसे जों गोसो होनांसिगौ। बे गुबुन आफाद दायाबासिनो जाय जायगायाव गोसो दङ, जेराव जि फिल्डआव गोसो दं बेहाय खामानि मावलांनो थाखाय आं खावलायदों।